सांग्रां जा जायफोरा केरेलायाव खामानि मावनो थांगोन साननानै दं आरो खामानि मावगासिनो दं। केरेलायाव ड्राग्स, भां, सिकर, बिमल, निसा जाग्रा बेसादफोरनि थाखाय बन्द खालामनायनि मोनसे नेमखान्थि बानायदों केरेलानि सरकारा। केरेलायाव खामानि मावहैग्राफोरनि थाखाय बे नेमखान्थिखौ बानायदों। इउपि बेंगलनि बाङालिफोरा केरेलायाव थांनानै ड्राग्स, भां, सिकर, बिमल बायदिसिना निसा बेसादफोरखौ फानहैग्रा खालामनायनि थाखाय केरेलानि पुलिस बिफानजों हमजानो गोनां जायो। बेखायनो आसामनि जायफोरा केरेलायाव खामानि मावनो थांगोन आरो खामानि मावगासिनो बेफोर निसा बेसादफोरनिफ्राय गोजानाव था। आरो जायफोरा खामानि मावनो थांगोन होननानै सानदों निसा बेसादफोरखौ बायनानै लोगोआव लांफानो नाङा, नङाब्ला जुरिमानाबो होनो नांगोन आरो जेलावबो थानो गोनां जागोन। बे नेमखान्थिखौ केरेलानि सरकारा खालामदों। जायफोरा निसा मुवा बेसाद बायनानै जायो बिसोरखौबो नुब्ला पुलिसआ हमगोन। बेनिखायनो बे निसा बेसादनिफ्राय गाव गावनो सांग्रां जानानै गोजानाव था।